तुलासीगर आदि ब्लक बै खबजाक पूर्व राजनगर एडिसि विलेज पंचायत हाबानक बै खबजाक जत बिसि वाइस रग तिनी तुलासीगर आदि ब्लक नि बखाक्तै तिनी पूर्व राजनगर एडिसि विलेज पंचायत हाबानक नि बिसिंगो खबजाक जत बिसि वाइस तिनी तुलासीगर आदि ब्लक नि बखाक्तै तिनी विजिट खलाइजाखा ओ विजिट खलाइतानो फाइमानजाखा खुवाइहांकनि जिला सभापति बरमगोनां जयदेव देबबर्मा ताई तुलासीगर आदि ब्लक नि वीडियो बरमगोनां मनोज मोरा सिंह ताई तुलासीगर आदि ब्लक नि ब्लक वाइस चेयरमैन बरमगोनां सुतम्बर देबबर्मा पूर्व राजनगर एडिसि विलेज पंचायत हाबानक नि सेक्रेटारि बरमगोनां रणधीर देबबर्मा खबै ताई कुबुनि जुदा जुदा आदम थाङै मानजागा तिनिनि ओ विजिट खलाइतानिओ ताई ओ विजिट खलाइमानि बिसिंतै सावै खोनारिखा पूर्व राजनगर एडिसि विलेज पंचायत हाबानक नि कायसा बान तंमानि ओ बान बाहायके रिपेयरिंग खायै बाहायके नायथक खलायै बाहायके काहाम खलायै बाहायके आरो खिचनै मानो बाहायके ओ पंचायत नि ओ बानो बाहायके इनकाम खलायमानो आबरनो ब नायखा बाहायके काहामके स्नामजांनो आबो हाबानो बखाखदे स्नामजानाय हनै सावै खोनारिखा ताई कमल सिंह तो जागसरा थांमानि लामा बाहायके काहामके स्नामजांनाय बोटेके स्नामजानाय आबो हायरबो नायलेखा ताई पंचायत नि बखाक्तै बेम्बु चार्ज खलायनानै हिनै तंमानि फेबा ताबुबो खलायजागिया फेबा खलायका हनै सिमिं बुमुं फेबा ताकफानो कोनो मुंसा जागाफानो बेम्बु चार्ज खलायजायखौ हनैबो साइमानखा कक्टमानि बिसिंतै ताई कक्टमानि बिसिंतै साइमानखा पूर्व राजनगर एडिसि विलेज नि पंचायत हाबानगो फेबा कल फाइमानि कायसा कायसा बरक नि बुमुं तंमानि फेबा ओ बरक नि बुमुंगो कल लिजागलिया आलका बुमुंगो कल लिजाखा हनै कक्टमानि बिसिंतैबो साइमानखा फेबा आबो बाहायके इंगै मान खरकसानि बुमुं फाइमानिबा ते खरकसानि बुमुं गिरितै ओ बरकनो बाहायके रिमान आबो बेलायखेनो ताबु नाहालायजाक तंग संतनाय लुकुरक हनै कक्टमानि बिसिंतै साइमानखा ताई पूर्व राजनगर एडिसि विलेज पंचायत नि बानो बाहायके खुरुई तैसा रिपेयरिंग खायै बाहायके नायथक खलायै आरो आ चार्ज खलायमानो आबो तिनी कगलाम उंखा नायतन्दै चिनि कक्टबिनि बिसिंतै ओ मांफ्लिनो प्रब्लेम सल्व देखायमोन माया नोंनि वान साइड सामखायम बें यांगनो बारबानो नां वानि निजा अच्छा नोंनो लिसारा दाग बंला कलखायमोन आखो बरनि मेंटेनेंस खायमोन दरखाव फैसाफोर मान हाखिनायखा जोंथ' फैसानो नोंबो रांमान ना बिदिनो नोंनो सानसाबला आं सार आमो सानबर र मताय नोंनि दायित्व सर दा सिबा जानो पडिना ब्ले नोंबो बनो सान कामप्लांगे आं निसो सैमिया लांथाकाफोराव कन्टेन्ट दाना दिनो त आं बारेबार साइ दङ नन त रं नाय आरो जों रं जानाय नों केबल पार्टी नि अरे आं आईपीएफ की बीजेपी पोस्ट म खाना बुल पाना जेन ननो जे रेलवे पास के रह का नो बुं सिदि खायगोन ना बेंफोर त बा आं जहर नि मुंगै फायजा बेंबो ब्रिज आं सांग थांफायो बेंबो ब्रिज आरो कायसे बनो रिजाया फट स्टार्ट आप नो आं फंसिया ब काम तो बुनो या फरिबो नो बुनो ओ जे या फनाय ब ओ बरनि मुंगै बनो रिया नोंनि नो बिपद जागोन नोंथानो बेले सेक्रेटारि आथिया नोंहाबो बरं बायजोआ थायना खायदे नों त निन फन अथर डिग्री बले नों सेंसन जानि आंगा बरं आला फैदि जे बरं नि मुंगै फै नों ताहनाला आवगन सेबा नों सेमिया फै जागा माने फुटि जों तुं बा कलफां तुं इंगे साइमेन सावनि ना बोल नानि नों खरसे इम्प्लिमेंट तुं माबिसाल इन जागानि पूर्व रासन पंचायत नन तु सेर डेभलप खायनो खाया नों अब सति व्यवहार खायंगा इंगला परिष्कार आला जे कोनो प्रॉब्लम ब नों बेफोर मान ब्लॉक चेयरमैन तिनी तो जों এই তুলাসীগড় ব্লক নিয়ে অন্তর্গত বিভিন্ন রকমের উন্নয়নমূলক কাজ এবং বিভিন্ন রকম ওয়াটার বডি তৈরি যে সুবিধা বতই এই জায়গা তিনি অ্যাভেলেবল দं মানथागो বতই सेफ दं আপনার याबो তিনি फाइमानि एगा তিনি जों তুলাসীগড়नि अब তিনি এই राजनगर पंचायतनि अंडर তিনি जों फाइजाक তিনি फाइ नायो आरो जे वाटार बडि दंमानि जे पंचायतनि बांध এবং তিনি একটা কমিটি दङ आरो दङ তিনি 15 कानी এবং पंचायतनि जागा दं 32 कानी 15 बाय 32 हिंगाय 47 कानी তিনি তৈরি এরিয়া তৈরি जों आबनो
बाहाय बाहाय जों आबनो इको टूरिज्म सनामै जोंनि ग्रामीण पर्यटन केन्द्र जों बाहाय विकास खायमान जोंनि बर' रगनो प्रत्यন্ত अञ्चलनि जोंनि जारा संदोक बरक तंनाय रक जोंनि जनजाति अंश बर' रगनो जों इनकाम जेनेरेटिंग एक्टिविटीज बरनो जों बाहाय पैसा रां पैसा आजिनानि सेफ रिमान आबोनि बागै जों तिनि जायजों आबो नायना बागै पसिबिलिटीज नायना बागै आनि लगे तिनि दङ तुलासिगढ़नि भिडिअ मानस मरा सिंह एवं इन जगहनि जोंनि लोकल कार्यकर्ता दङ जोंनि एलाकाबासी जोंनि कमिटिनि मेम्बार दङ आरो दङ नरजित देबबर्मा मलेन देबबर्मा सुजित देबबर्मा दङ साय जोंनि आंकारि लगे दंनाय बहुत श्यामल देबबर्मा जों जतन जों तिनि गोबां मा जागा नायका जों जागसरा रग थांका एंगे ताबुक आरो राजनगर पंचायत जों फायका फायै अबनि जे पोटेंशियलिटी जे सम्भावना नायै जों तिनि खुबै खातंग थका बेलायनो इ एलाकानि बर रगनो जों रुटि रुजारिनो बागै बंनि भबिष्यतनि बागै एवं टूरिज्म क्षेत्र चिनि इ जागाना जों बाइक डेभलप खायमान आबनि बागै जों भिडिअ चिनि सालायका इ टूरिज्म डिपार्टमेंट बाय बावना टेकअप खायनाय एंगा जों और थाङो और फिरक थाङो जों डीएम बाय सालायनाय डीएम बाय सालायाखै अ एलाकाना जों बाहाय बाहाय चिनियाव 47 कानि जागा तंमाना जों बाइक डेभलपमेंट खायै चिनि लोकल बर रगनि इनकाम न जों बाइक रां पैसा आजिनानि व्यवस्था जों खायमान एंगा आबनि साइड इम्प्रूवमेंट साइड डेभलपमेंट एवं विभिन्न रकम बाबर जे खायताय जों आबनि बागै प्रपोजल दिना बागै टूरिज्म नि बरनो जों प्रपोजल दिनाय तिनि भिडिअ तुलासिगर बनाबो जों साइक्लांखा जों बना कयनाय जे आबो बाय कक सालायै टेकअप खायै जोंनि लोकल टूरिज्म इको टूरिज्म न जों बाइक जोंनि एक्टिविटीज कर्म गनो जों साफल्य मण्डित खायमान आबनि बागै जों चेष्टा खालायनाय एलाकाबासिनि सहयोगिता न नावैनो आंगासा खायो बरक कक सालायगा आं तिनि जतबायनो बरक जतनो सहमत एकमत तुंखा जे आबनो जों ताम खायमान सरकारनि तरफ हयते बाहाय बाहाय डेभलपमेंट वर्क टेकअप खायै इ जागाबो नायथाव खायै एवं टूरिज्म पर्यटन ग्रामीण पर्यटन केन्द्र खायनो बागै बरक समान बाबो बरक सहयोगिता खायनायनि कक रिजाक एंगा जों बाबो भबिष्यत जों नायनाय चेतन खायनो तेबो आबो डेभलप खायना बागै जों सावैनो आं कक मथाका नमस्कार धन्यवाद।